माने नेसनेल पार्कनि गेट नायनो थांनो। ओमफ्राय थाबायगासिनो आरोखि। ओमफ्राय बेलासिखाबाय। ओमफ्राय दा माने बेलासिनानै मोनागुलायबोसिगोन जाबाय। ओमफ्राय जों लागोनि एसएसबि केम्प, बियो कसुगावनि, कसुगाव बागानपारानि एसएसबि केम्प। थाबायगासिनो थांगासिनो। सुमलि बागान दालां मोनबाय नै। मानखोनो हागुलायथारा, माने गोजौथार। मेगनाव, आंनाव मेगनाव खालि बेंखौल' हाबनो नागिरबाय। मेंखाबाय ससेयावनो। ओमफ्राय माला सहैगोनथाय मिथिला आरोखि। थांगासिनो लोगोफोर, माने नायलांबाय थादों, माने नेसनेल पार्कनि गेटआ माबायदि। देनांहाय नेसनेल पार्कआव बेरायनो फैयोब्ला माने बे लामाजों फैनांगोन नालाय नोंथांमोनहा, ओंखायनो नायखादो आरोखि। थाबायनानै थांसै, नायसै। आया, दालाङाव दसे थाथ'बाय नै, फट' खेबलायगासिनो दं। हाग्रा फारसेसो आवगायगासिनो नालाय। ओमफ्राय आंखौ माबायदि नुदों होननाय, माने थख्लिख्रि, माने बिमा बुरि रि नुखारो आरोखि। माने खानाय फाथ्लायावनोसै आं दिनैहाय, माने आङो जेरै न'आव थायो बेबायदिनो आरोखि ना। दिनैनि स्टाइला माने खानाय खाथबदों आङो। लोगोफोर, थाबायगासिनो थांगासिनो, सुमलि बागान दखान मोननोसै आरोखि। सुमलि बागान दखान, सुमलि बागान। मा बाजार? बलदार। आयौ, बलदार बाजारसो होनोनो, बेखौनो सुमलि बागान दखानसो होनलायलांबायहाय। आयौ, खखाया हनै बरिया जाखादोंना, मैदेरा जाफैलायबावाखैसो बावहाय। ए न'सा दं। सामफ्रामबो मैदेरजों गन्दगल जाबाय थायो जों लागोआ। माने मैदेरा सामफ्रामबो फैयो, माब्रै माबा सयथा बिदि फैयो आरोखि मैदेरा जमा जमानो। ओमफ्राय माइ जाजोब्बाय आरोखि सावथालफोरनि माइखौहाय। जोंनावबो थासुमलि जाफैखांबाय दाख्लै मैदेरा। थांगासिनो लोगोफोर, नायलांबाय था भिडिअखौहाय। माने नेसनेल पार्कनि गेटखौ नायसै आरो। मैया माने अपेनिं खालामफैदों नामा फेरेंगा सारा फैनानै, ओमफ्राय बेखौनो नायथारनोसै आरोखि। मा? मानो सासे बुजियाखै? माथो गारिबो गैया। मैयासो दा, मैयासो फैनानै अपेनिं खालाम। हाग्रा हाबनो लामा मोनबाय लोगोफोर, नायदों हाग्रानि लामा। माने बेलासिबानो मैदेर ओंखारलाबायो बे लामाजों। ओमफ्राय नै आयौ, गिया लदा माने थाबायगासिनो दं आरोखि जोङो। मेंगुलायनाय थाबायगासिनो हाग्रानि लामाजों। मोनसै। मेंबायथ' हाग्रा हाबनाय लामायानो। लोगोफोर, नायद', नेसनेल पार्कआव थांग्रा लामाफ्रा माने बिदिनो थाङो। दिनैसो फार्स्ट टाइम आङो बेजों थांनानै, मिथियामोन आरोखि। रायमनानिखौसो नुबाय, ओमफ्राय बेखौ नुवाखैमोन, बे कसुगावनि। र' मालाबा थांनांगौ हाग्रायाव। वान टाइम फैबाय आं बिदिनो, दासो खेबसे होथारदों नै सासे थाबायनाया, खर' खर' थाबायथारबाय सासेहा हाग्रा हाग्रा थाबायनायनि। ए नुहुरबायनो गेदाय। फैनो। अखा फैनो ए नुहुरहांबाय। ओमफ्राय होनबाबो जा गोजान दंबावो आरोखि, अयथासार गोजान हनै। गेजेरावनो दाबो नाङाखै। बांग्रिलेवा बांग्रिलेवा बांग्रिलेवा, हाग्राबारिनि सिख्लाफोर। मेंमारबायसोहाय, जा खरा थाबायबायना जोङो। मादै, बे मोख्रा गल्डेना नोगोर साइजखा। आयै आयै आयै, दाखालि दाखालि लाबोनोसै फैदों आङो। लान्जाया नोगोर गोलाव, ओमफ्राय ओरै ओरै जाथि जोबगासिनो, ओरै सना ओरै सना जोबखा, जा मोजां, ओरै आरो जागासिनो दंमोन। मैदेरबो नुबावबायसो जोङो हरै थाबायगासिनो लामा गेजेर गेजेर मैदेरा मानसिफ्रा नाहरगासिनो हनै आयु थैखागोनहाय। नै लोगोफोर मोनबायानो मोनबायानो नै जोंनि नेसनेल पार्कनि गेटआ। नै ओरैसो मोखां जाबाव नै। आदा मिथिखाया मैदेरा मैदेर नुबावसै जोङो मिथिखालालै। आयु हाथाय दंबावसो। हनै गिदिरथार। हाथाय दंबावसो। मोनबाय नै नै दा रायमनासो लिरदोंलै बावो रायमना। हाथाय गोनांलायबावसो। मोनबाय ए बेखौहाय आयु दा फट' खेबनोसै होनबा दा र' नै मोनबाय मानि नेसनेल पार्क गेट मोनबाय नै लोगोफोर। बैखौ नायला मैदेर नायनो फै दा खालामगोन ना। लामा गेजेर। मैदेरा आय मासि गिदिर मायदि बेखौ नै। जों खालामब्रा। बैयाव थांसै र' फार्स्टआव हनै लोगोफोर मैदेरा नायहरदों मैदेरा थाबायलांबायसो। ओरैबो दं ओरैबो दं। आरो ओरैबो दङ मैदेर नुफैबावबाय जोङो थाबायगासिनो हनै। गासिबो बानायनाया। नुबायना लोगोफोर हनै मैदेरा। आं जुम खालामनो। खालामखाबाय आङो जुम खालामखाबाय। औ एसे जागोन खालाम। दहाय नै बायनो मोनदां ओमफ्राय थाबायलांदों जा गिदिरखा हनै। ए मानै ना। मा सास्टिं खालामदों नै? खाथियावनो खेबबायमोन आङो। थांबायसो नै थांबायसो। थाबायगासिनो मालाय मैदेर नुफैबाय नै जोंहा माने लोगोफोर माने बे गेटखौसो नायनो फैदोंमोन आरोखि ओमफ्राय बिराद गोजान नै आङो माने मैदेरखौ नायनो होनना होसोलांनाय बायदि जाबाय आरोखि दङ नै मानसिफोरबो ओंखायनो गियासै आरोखि माने आंबो गियासै नायबाय मानसिफोर गोनांखाय। बेलासिबाय लोगोफोर न'आव थांफिनसै र' दसे गेटखौ नायनानै थांसै आरोखि हाग्रायानो माने माखासे माने फैफानाय मानसिया माने गिनानै थाङाखिसै आरोखि आंजोंहाय माने बिराद गिनानै माने बेसेबांबा गोजान खालामबाय ओमफ्राय आंहा बांद्राय गिलु गिला गैथारा बिदियाव ओमफ्राय नायथारो आरोखि आङो। नुफैबाय नै लोगोफोर माने जोंनि कुसुगावनि आरो नै लामाया बेजोंनो थांनांगौ हादाव बेरायनोबा। बेलासिबाय लोगोफोर न'आव थांनो ओंखारफिनबाय नै गेट नायबाय मैदेरबो नुबाय ओमफ्राय दा थांनोसै न'आवहाय न'आव सहैगौ माने मोनाहैसिगोनसो जोङो नै नायदो गेटआ। थांसै लोगोफोर थांबाय थांबाय नै भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंबा माने लाइक खालामनो दाबाव ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव। बाय बाय।